लोगोफोर, राजनितिनि सम, इलेक्सननि सम, इलेक्सननि बोथोर। 2024 मायथाइयाव मोनसे इलेक्सन जागोन, साननैसो उनाव मोनसे इलेक्सन जागोन। बे इलेक्सन जाबाय एमपि इलेक्सन। आरो बे एमपि इलेक्सननि समाव जोंनि बिटिसिआव बिटिआरआव माबायदि मोनसे पार्टिनि लिडारफ्रा गुबुन पार्टिनि लिडारफोरखौ एटाक खालामगासिनो थादों, पलिटिकेल एटाक, खुगानि दावहा सोलिगासिनो थादों, बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। आरोबाव दिनै मोनसे एटाक नुलायबाय। आरो बे एटाकआ बबेखानि गोदान सिस्टेमनि एटाक नङा, पुराना सिस्टेमनि एटाकआनो। आरो बे एटाकआ फैदों इउपिपिएलनिफ्राय। माने प्रमद बर' बिथां आरो इउजि ब्रह्म बिथां मोननैसो बाथ्रा बुंदों, बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन। मा पलिटिकेल एटाक खालामदों बिथांमोना। प्रमद बर' बिथाङा सिइएम, बिटिआरनि सिइएम मोनसे रोखोमनि एटाक खालामदों, राजखान्थियारि एटाक। हाग्रामा महिलारिखौ बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बिपिएफ पार्टिया एबा हाग्रामा महिलारिया मोनसे समाव एमपि दारायनो थाखाय केन्डिडेट नागिरनानै एप्लाइ खालामनांगोन। बेलेगा मा खालामो, केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामो, नाथाय बिपिएफनि थाखाय मा केन्डिडेट नागिरनानैसो एप्लाइ खालामनांगोन। That means बिसोरनाव जेबो केन्डिडेट गैला, बिसोरनि गासैबो मेन मानसिफोरा गैलिया, बेबायदि बुंनो नाजादों। आरो बिथांनि थांनाय 17 बोसोराव जि सरकार सालायनाय बेखौबो बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों, बेखौ आं बुंला। नाथाय बिथाङा मोनसे पलिटिकेल एटाक खालामदों, मा बिपिएफनि थासारिया जोबोर गाज्रि, बेबायदि मानसिफोरखौ फोथायहोनो नाजादों। जेसेबां फोथायनो हागोन मानसिफोरखौ एसेबांनो भट मोनगोन। इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों, नोंथांमोना खोनागासिनो थादों, सानफ्रोमबो मोनसे उनाव मोनसे बाथ्रा बुंगासिनो थादों। आरो गोदान बाथ्रा नुदों जों, हावायाव माने बाराव गदा फिदिंगासिनो थादों, कनफिउजन, बिसोरनि प्रतिद्वन्दिया सोर बेखौ मिथिया, सोरजों बिसोरनि कम्पिटिसना बेखौ मिथिया, सोर पार्टिखौ रायदों, कनफिउजन। एनडिएनि बाथ्रा बुंदों आरो गोबां बाथ्रा बुंदों। इउपिपिएलखौ रायदों बहाबा, नाथाय एनडिएखौ रायाखै, बहाबा माने केन्डिडेटआ इउपिपिएलनि नङा, नाथाय इउपिपिएलखौ रायगासिनो थादों। बेनिखायनो बुंदों बिपिएफआ हाग्रामा महिलारिया, बिपिएफआ हाग्रामा महिलारिया कनफिउजनाव दङ, बिसोरनि आसलि प्रतिद्वन्दिया सोर बेखौनो बिसोर मिथिया, माने in a state of confusion. आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों। बिथांमोना हावायाव गदा फिदिंगासिनो थादों, सान्थ्रि गाहाय गासैबो नागारजोबनानै थांबाय, मानसि गैला, साननैसो उनाव माने ड्राइभाराथ' फैबायानो, हेन्डिमेनाबो फैगोन, बेबायदि गोबां रोखोमनि इन्टारेस्टिं बाथ्रा बुंनो नाजादों बिथांमोना। माने मोनसे फोथायनो नाजादों पाब्लिकफोरखौ, बे जाहैबाय मा, बे पार्टिया बिपिएफ पार्टिया थारैनो जोबोर गाज्रि अबस्थायाव दङ, बिसोरनि अबस्थाया जोबोर गाज्रि, बेबायदि बुंनो नाजादों। मानोना चन्दन ब्रह्म बिथाङाथ' जइन जासिगोन इउपिपिएलआव, आरो बिथाङा जाबाय बिथांनि राइट हेन्ड, नङा होमबा, राइट हेन्डमोन। स' बिथांबायदि मानसिया जुदि हाग्रामा महिलारिखौ नागारनानै फैयोबा बिपिएफनि थासारियाथ' जोबोर गाज्रि जाखागोन, बेबायदि बुंनो नाजादों। नाथाय बिपिएफ पार्टिनि सुबुंफोरा, लिडारफोरा बुंबाय थादों जे बिपिएफ पार्टिया बै बान्दरमियासो नालाय, बैबायदि दैदेनगिरिफ्रा नागारनानै थांबाबो बिपिएफआ स्ट्रंआनो जागोन। चन्दन ब्रह्म थांनायाव बिपिएफआ जेबो दुरबल जाया, बबेखानि बांसिनसो स्ट्रं जागोन, बेबायदि बिथांमोनाबो फोथायनो नाजादों मानसिफोरखौ। स' गोबाङानो बुंदों चन्दन ब्रह्म बिथांखौ, बिथाङा जाबाय मा गादि लुबैसुला, बिथाङा जाबाय सुबिदाबादि बायदिसिना बुंगोन। राजखान्थियाव गादि लुबैनाय, सुबिदाबादि बेफोर बाथ्राया जेबो ओंथि गैया, नोंथांमोना बयबो मिथिगौ जे दिनै गाबोन बि पार्टिनि इउपिपिएलनिफोराबो सोरबा नागारगोन बा नागारगासिनो थानायखौ नोंथांमोना नुदों। नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे माने गादि लुबैसुला बायदिसिना, बेबायदि नङा। आरो जायखियानो जाया मानो, बे जे पलिटिकेल जे सिनारिय', बे सिनारियाव जों नुनो मोन्दों इउपिपिएलआ बांसिन बिपिएफखौ जोबोर मोजांसिनै एटाक खालामबाय थादों, पलिटिकेल एटाक खालामबाय थादों। आरो गागि दैदेनगिरिफोरा लासै लासै साफा सानै थांगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो एमसिएलएफोराबोथ' गोबाङानो जइन जाहैबाय इउपिपिएलआव, सोरबा बिजेपिआव, बेखौबो नोंथांमोना मिथिगौ। स' बेबायदिनो मा मोनसे न मोनसे मा चेन्ज जानाय थासारिखौ जों नुनो मोन्दों। स' बिदिब्ला थारैनो मा मोननैबो समस्थियाव एनडिएनि केन्डिडेटआनो देरहामारगोन नामा? स' बेबायदि नोंथांमोना मा सानो, कमेन्टआव लिरदो।